खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साननाय हनाय जाफुंसारनायनि सान, धोन सम्पति सोरजिनो हानाय गोहो मोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। वृष राशि गोसोआ गोजोन जाखांगोन, बायदि हाबा मावनो थुलुंगा मोनगोन, नखराव गोजोननि बार बारगोन। मिथुन राशि जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय साना जोबोर गाहाम, जिउआव गोदान सोद्रोमा फैगोन, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। कर्कट राशि साना गाहाम नङा, गुबुनजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, गोसो हमथानानै थानांगोन। सिंह राशि साना खैफोदजों बुंफबनाय जागोन, लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन, गोजान लामा दावबायैया गाहाम। कन्या राशि गुलाय गुजाय साननायजोंनो साना बारलांगोन, समा ओरैनो बारलांगोन, जेबो मोजां हाबा मावनो थुलुंगाखांनाय नङा। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, गावनि थाखाय सम मोनै जागोन, देहायाव बोलो खम जानो हागौ। वृश्चिक राशि बेले बेजे जानानै थानाय सोमोन्दोआ मोजां जागोन, सुथुर जामगोन, बयजोंबो लोगोथिनि सोमोन्दो लाखिनो हागोन। धनु राशि देहाया जेरा मोनगोन, मावनो दांनो हायै जागोन, सानाय सुनायजों साना बारजोबगोन। मकर राशि गोसो हमथानानै रां बाहायनांगोन, जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ, गोबां रांनि गोनांथि जागोन। कुम्भ राशि गोसोनि साननाय मुवाखौ मोनफुंनो हागोन, साना गोसो गोजोनै बारलांगोन। मीन राशि साना गाज्रि जाथायजों बुंफबनाय जानो हागौ, दावबायारिफ्रा सांग्रां जानांगोन, सानै हयै आगानखौ सुननांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।